अरबिंद केजरीवाला जामिन मोनबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिंद केजरीवाला जामिन मोनबाय। जौसिन बिजिरसालिया अरबिंद केजरीवालनो जामिन होबाय। दानिफ्राय आबुनि जानानै लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो हासिगोन अरबिंद केजरीवाला। मिथिनो हानाय बादिब्ला जौसिन बिजिरसालिया केजरीवालनो फैगौ 1 जुनसिम इन्टारिम जामिन होदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिंद केजरीवाला जौनि आयेन केसआव थांनाय 21 मार्च खालि ईडीजों हमजानायनि उननिफ्रायनो तिहार जेलाव दंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि जामिननि थाखाय आर'ज खालामनायखौ गनायथि होयो आरो शुक्रबारखालि केजरीवालनो जामिन होयो। बेनि उनावनो उदां अख्रां सिङाव फैनो हादों केजरीवाला। बेखौबो मख'नो नांगोन दि फैगौ 2 जुन खालि अरबिंद केजरीवाला गावनो थांनानै ईडीनि सिगाङाव हाजिर जाहैनांगोन। अरबिंद केजरीवाला जामिन मोनबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिंद केजरीवाला जामिन मोनबाय। जौसिन बिजिरसालिया अरबिंद केजरीवालनो जामिन होबाय। दानिफ्राय आबुनि जानानै लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो हासिगोन अरबिंद केजरीवाला। मिथिनो हानाय बादिब्ला जौसिन बिजिरसालिया केजरीवालनो फैगौ 1 जुनसिम इन्टारिम जामिन होदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिंद केजरीवाला जौनि आयेन केसआव थांनाय 21 मार्च खालि ईडीजों हमजानायनि उननिफ्रायनो तिहार जेलाव दंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि जामिननि थाखाय आर'ज खालामनायखौ गनायथि होयो आरो शुक्रबारखालि केजरीवालनो जामिन होयो। बेनि उनावनो उदां अख्रां सिङाव फैनो हादों केजरीवाला। बेखौबो मख'नो नांगोन दि फैगौ 2 जुन खालि अरबिंद केजरीवाला गावनो थांनानै ईडीनि सिगाङाव हाजिर जाहैनांगोन। अरबिंद केजरीवाला जामिन मोनबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिंद केजरीवाला जामिन मोनबाय। जौसिन बिजिरसालिया अरबिंद केजरीवालनो जामिन होबाय। दानिफ्राय आबुनि जानानै लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो हासिगोन अरबिंद केजरीवाला। मिथिनो हानाय बादिब्ला जौसिन बिजिरसालिया केजरीवालनो फैगौ 1 जुनसिम इन्टारिम जामिन होदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिंद केजरीवाला जौनि आयेन केसआव थांनाय 21 मार्च खालि ईडीजों हमजानायनि उननिफ्रायनो तिहार जेलाव दंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि जामिननि थाखाय आर'ज खालामनायखौ गनायथि होयो आरो शुक्रबारखालि केजरीवालनो जामिन होयो। बेनि उनावनो उदां अख्रां सिङाव फैनो हादों केजरीवाला। बेखौबो मख'नो नांगोन दि फैगौ 2 जुन खालि अरबिंद केजरीवाला गावनो थांनानै ईडीनि सिगाङाव हाजिर जाहैनांगोन।